दायो टिचार्सफ्रा मोसानानै दिन्थिफुंसिगोन बेयावहाय मोनसे समनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा आर्टिस्टबो दङ दा मेडामा बेयावहाय टिचार्स मावनानै दङ ओमफ्राय लोगोसे माखासे लाइमोन फरायसाफोरनि डान्स पारफरमेन्स खालामनायखौ आं दिन्थिफुंनो हानाय नंला कपिराइट फैयो Super hit dance. Oh my God! I never thought that teachers would have that much energy. They were like so. What to say? I mean butterfly. They were flying like butterflies, isn't it? दिनै दंफैयो आङो खैला मैला सेन्ट पिटर इंलिश स्कुलावहाय जिथुनाखि बाबुमोन फरायगासिनो दङ आंना फिसालाया बेयावनो फरायो क्लास 7आवहाय दा दिनैथ' टिचार्स डे प्रग्राम नालाय दा बेखौनो एसे नायनो थाखाय फैदों आङो लोगोसे नोंथांमोनजोंबो एसे भिडिअ खालामनानै शेयार खालामफालायनोसै आरोना ओमफ्राय दा बेबायदि आरोखि नै साइडआवहाय जिरायनानै थानो मोजांथार ओमफ्राय नैबेथ' फिल्ड जाहैबाय ओमफ्राय नैबेयो स्कुल जाहैबाय दा बिदि आरोखि ओमफ्राय प्रग्रामा नैबेयाव जागासिनो दङ आं एसे देखायनि नोंथांमोननोहाय ओमफ्राय नैबेबो जाहैबाय बेयो सिस्टार कनभेन्ट नामाथाय दा बिदि आरो ओमफ्राय नै ओरैहाय बिल्डिं दंबायो आं थांलायबाय थाला आरोना ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे ओरैबायदि मोजां डेक'रेसन खालामनानै दोनदों नै सेल्फि पइन्ट नांगौ ना मा नांगौ जाखो दा बिदि आरोखि ओमफ्राय लोगोसे नैबेयावहाय चार्च दं आरोना नै बिदि आरोखि दा ओरैहाय प्रग्रामा बैयावनो जागासिनो दङ नै ओमफ्राय नैबेयावहाय माखासे जिरायनानै थाफैजेनबाय आरो जिथुनाखि गार्जेनफ्रा रेस्ट लाफैजेनबाय ओमफ्राय नै ओरैबो दङ गोबाङैनो ओमफ्राय नैबेयो हस्टेल रुम जानांगौ आरोना नै ओरैहाय बिराद मोजां थायदों आरो नै मुदुफुला वाव गाहायावनो थायदों दै नै ओरैबायदि मोजां थायदों नै ओमफ्राय नै ओरैहाय नानि मोना मोसानो रेडि जाबाय नोंसोर मोसागोन डान्स पारफरमेन्स खालामगोन ना आच्छा मा क्लास 7 बाबुमोननि क्लास फ्रेन्डफोरसो क्रिजियासमोननि दा नै बिदि आरोखि ना आंनाबो फिसालाया क्लास 7 नालाय दा बिदि आरोखि ना बिसोरो फुरा मोसानोहाय रेडि जाखाबाय नै दायो सेन्ट पिटर इंलिश स्कुलनि
टिचारफोरखौहाय गांफा गांफा आर'नाइ सोनायजों बरायदों आरो दायो टिचारफोरखौ बेबायदिनो गांसे गांसे आर'नाइ सोनानै बरायखांबाय दायो सारियाव जिरायनानै दङ नै सारमोना लोगोसे नायलांदो दायो दिनैनि बेबायदिनो टिचार्स डे प्रग्रामखौ गाजा गोमजायै फालिनानै थांबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आंजों लोगोसे दङ बे स्कुलनिनो मेथ्स टिचार सार दा आं बिथांनिफ्राय फंनैसो मिथिनो लागोन दानि फैबाय थानाय लाइमोनफोरा दे फरायगासिनो दं बिसोरनि बागैहाय माबायदि फरायनांगौ एबा गावखौ फरायनायनियाव माबायदि जौगालांनांगौ बिनि बागै फंनैसो मिथिहरनो थाखाय सानैसिम खावलायनाय थाबाय आं बेखौनो बुङो जेनेबा दिनै जोंहा जोंनि बे सेन्ट पिटार इंलिश मिडियाम स्कुलावहाय जोङो टिचार्स डेखौ जों फालिदों जाय प्रत्येक बोसोर एबा गासैबो स्कुलावनो बेखौ जों माने फालिनाय जायो स' जों दिनै टिचार्स डेखौ बहुत मोजाङै जों खुंफुंलांनो हाबाय मास्टारफोरनि जाखिनि खौसेथि आरो गथ'फोरनि खौसेथि जों बे फराखौ खुंलांनो हाबाय जोंनि बे स्कुलावहाय जे बहुत गथ'फोर दङ जोंनि फोरोंगिरिफोर दङ जे दानि गथ'फोरखौ माबायदि दैदेनलांनांगौ माबायदि फोरोंलांनांगौ जोंनि मास्टारफ्रा बहुत खस्थ' खालामनानै जे जाखिनि गथ'फोरनो नलेज होनांगौ बा जाखिनि गियानखौ होनांगौ बे दानि मुगाखौ लानानै एबा दानि जेनेरेसनखौ दानि बोथोरखौ लानानै जोङो नलेज एबा इडुकेसनखौ जोङो गथ'फोरनो होयो जोंनि स्कुलाव बहुत लाइक कालचारेल प्रग्राम स्पर्ट्स प्रग्राम इडुकेसननि माखासे बहुत प्रग्रामखौ लाना जोङो गथ'फोरनि जा फरायनांगौ नांगौ एबा लाइफआव नांगौ बहुत गोनांथि बेखौ जोङो जयै खौसेथियै गथ'फोरनो जाखिनि हायो जोङो बिसोरखौ गियानखौ होयो जोङो ओरैनो दा बे सेन्ट पिटार इंलिश स्कुलाव फरायसा हिसाबै दायो बेसेबांसो दङ जोंनि बे स्कुलावहाय फरायसा हिसाबै 450नि खाथियाव दङ दानि आथिखालाव गोबांथार माखासे लाइमोन फरायसाफोरा बेबायदिनो माखासे जानाय लोंनाय फेग्रा बेसादजों एक्टिभिटिस जानानै थायो बिनि सायावहाय सारा मा मेसेज होनो गोसो आं बिनि सायाव बेखौनो बुंनो सानोखि जानाय लोंनायनि खेथ्रआव एबा निसा बुस्थु बाहायनाय समाव बाहायनाय खेथ्रआव आं बेखौनो बुंनो सानोखि जोंहा बहुत गथ'फोरखौ जोथोन लानांगौ एबा बहुत केयार लानांगौ जायो बेजों लोगोसे जों गथ'फ्रा जेब्ला फैयो स्कुलाव फैयो गथ'फ्रा जोंहा मास्टारफोरनि फुल गाइड दङ आरो बे मास्टारफोरनावल' जे गाइड जानांगौ बे नङा जे न'आव बिमा बिफा दङ बिमा बिफाबो बिसोरखौ क्लास गनाय समाव एबा क्लासनिफ्राय न'आव थांनाय समावहाय बिसोरखौ बहुत जोथोनै एबा केयार खालामनांगौ जायो बेयाव जानाय सोबनाय एबा गथ'आ बहा दंहैयो स्कुलनिफ्राय गनानै गेलेहैदों ना गुबुन लोगोजों थांनानै गाज्रि खामानि मावहैदों बियो बिमा बिफानि दायथ' जेब्ला स्कुलाव फैयो जोंहा फोरोंगिरिफोर दङ मास्टारफोर दङ जोङो बिसोरखौ जाखिनि हायो जोङो मोजां खामानियाव एबा मोजां लामायाव जों आगान सुरहोनो जोङो सेस्था खालामो गोजोननाय थाबाय सानैसिम बेखिनिखौ रायजो राजानिसिम गुवारै मेसेज हरनायनि थाखाय